हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय दायो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय आङो दिनैहाय गामि खाथियावनो बाजार जादों आरोना बे बाजाराव थांनो दायो आङो ओंखारखांबाय नै दिनैहाय बाजाराव मा मोनो बाजाराव थांनानै फैनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होबा आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय बिदिब्ला आं भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आं नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय दायो आङो ओंखारखांबाय बाजाराव थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो फैदोंसै नामा मानसियालाय दखान गंसेल'सो नालाय बिलि এটা ওজন হিসাব নাকি Hey, mabajiku lagi bas video. Uma dari mana habu? Baba, saya. Ada gosla model nai. Aneh diskat selana ngomongnya. Purana, amio purana manci. दंजोबखायोना जोंहा Dikeजुli seperti ini kan? Dikejuli apa ya? Dikejuli naik. Nasbat? Gimana? Surosi ya sih. Surosi ya sih. Pulau itu loh helm. Udah 60 টাকা buat itu 70 টাকা buat itu kalau buat. Ada itu kiko sih? Nam tuh? Surosi. Surosi? Desa? Itu nal lagi. Kalau itu lo ya itu halo. 당시 하 당시. Hai. Aro. Naik mana ya? Ma kabar? Bazar. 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 Gosla na lagi. Oh. Kang kirokom masih. Halo masih. Deh, tak. Bye. Bye. Taksi bar. Nangah. Nani mau nang leh? Jangan dia mau. Baca karone. Nai. Asik.
थोरसि फुग्रा सागं बेखौ लाना फैदों फिसा फिसाल' बारा जेबो बुस्थु गैया जास्ट ओरैनो न'आव गैयिखौल' फिसा फिसा बुस्थु लाना फैदों आङो सानि गंनै फिथा हमनो अमादार होग्रा बाल्थिङानो बायजोब्बाय होननानै ओमफ्राय आङो बेखौसो लायनो होननानै थांथारखादोंमोन